Hi friends, welcome back. आंनि अबंसा ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय स' दिनै आङो एसे बेरायनो थांगोन स' नोंथांमोनखौबो लानानै थांगोन स' आसा खालामो नोंथांमोन बयबो अनसायगोन जुदि अनसायो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक खालाम शेयार खालाम बेखौनो आसा बानायनाय थाबाय स' दिनै आङो थांगोन एसे गोजौ फारसे माने सामब्राम फारसे स' बेनि उनाव बहा गिदिंनाय जायो मिन्थिया स' बेखायनो स' बारा बुंलायलायला थांनानै दिन्थिगोन नोंथांमोननो स' लेट्स गो बेयो जादों जोंनि इन्डिया गेट जोंनि भुटान हाबनाय बर्डाराव जोंनि इन्डियानि जोबथा गेट नाथाय दिनै जोङो आनलाकि जोङो भुटान थांनो नागिरदोंमोन नाथाय जोंखौ हाबनो होआखै स' आनलाकि गाइस जोंनो दिनै हाबनो मोनबाय इन्डिया गेटनिफ्राय जोंखौ हाबनो होआखैमोन सामब्राम माने भुटानसिम थांनायसिम नाथाय किबाके नेयै सुजि हाबनो हाबाय स' जोबोद इन्टारेस्ट Pagi. Lokal ini खालामदो नायदो मजा नेचारखौ मोजां नाङो आरो जों एक्चुअलि नेचारजों गोरोबफानाय आरो ना बेनिखाय गाहाम नाङो आरो बेनिखाय मोजां प्लेसआ मोजां मोजाङानो एकदम मजा माने आं खस्थ'यै हाबनांदो दे हलाय जोङो बिराद खस्थ'यै हाबनांदों माने हाबनो हागौमोन दिनै माने 26 जानुवारि 26 जानुवारिनि थाखाय मोनसे रुल बानायदोंमोन जानो हागौ बिथांमोना हाबनो हागौमोन नाथाय किबाके हाबनो हाबाय स' जोबोद गोजोननाय जाबाय एन्ड थेंक इउ स' माच जोबोद मोजां प्लेस माने नेचारेल जोबोद गोजोननाय नाङो गोसोखौ स्रां नाङो स' बेखायनो एसे बेरायनो फैबाय इन्जय खालामगोन स' ब्लगखौ इन्जय खालामदो जेसे हायो मोजां रोखोमै दिन्थिनो नाजागोन बोरैहाय बिउटिफुल नेचार स' लेट्स गो फ्रेन्ड्स बेड लागलै दिनै इन्डिया गेटनिफ्राय जेने तेने खारग'बायमोन इन्डिया गेटनिफ्राय जेने तेने माने हाबबोनो हाबायमोन नाथाय भुटान गेटनिफ्राय आरो थांनो होआसै स' भेरि बेड लाक स' बिनिखाय हामी दिनै ट्राइ देखाय बेड लाक दिनै मजाखौनो होनसिगोन दायो खिन्थु दायो जोङो मोनसे आलादा जायगायाव थांगोन आरो ना मोनसे मोजाङानो नेचार माने खाथियावनो थाखानाय मोजां नांगोन आरो बाला होनो बे जायगाखौ स' बालायाबो मोजाङानो स' थेवब्लाबो जोङो माने दिनै थांथारगोन बेरायलांगोन स' बिदिनो माने सिम्पोल जायगा बिदिनो बेरायलांगोन जोङो दिनै थेवब्लाबो नोंथांमोना ब्लगखौ क्लियार खालामखागोन ओरैबायदि हाग्राबारि थांगासिनो दं जों दायो माने किबाके हाबनो मोनबाय माने फुरा खारगासिनो लोगोफोराथ' सिगाङाव मोनहैखाबाय जोंनिख्रुइ बहुद सिगाङाव मोनहैबाय जेने तेने हाबनो मोनदोंथ' फुरा थांगासिनो माने नै दासो नुहुरांदो आरो माने जोंना मा जायो माने पाहार एरियायाव माने हाथि थायो जिं मोजां रोखोमै नायना थांनांगौ माने नङाब्ला मैदेरजों होसोजागोनबो माने जिंफ्राव बहाबा मैदेर थानो हागौ स' बेखायनो मोजां रोखोमै थांनांगौ नै फार्स्ट पइन्ट मोनबाय स' नायबाय थादो ब्लगखौ इन्जय खालाम गाइस दिनै एसे बेरायनो फैदोंमोन भुटान नायनो फैदोंमोन नाथाय बेड लाक दिनै 26 जानुवारि बेजों लोगोसे एसे स्ट्रिक्ट सोलिगासिनो दं माने जोङो भुटानसिम थांनो नागिरदों नाथाय भुटान थांनो हायाखै थेवब्लाबो दिनै ब्लग खालामगोन होननानै ओंखारबोदों न'निफ्राय ब्लग खालामगोन होननानै ओंखारबोदों स' दिनै ब्लगखौ क्लियार खालामगोन स' बेखायनो एसे जायगा नायखाथाव ओंखारबोबाय थेवब्लाबो बहुत मोजां प्लेस नेचारेल जेब्ला जोङो सामब्राम फैयो अब्लानो जोबोद मोजां प्लेस जोङो नुनो मोनो बे एसे दैसा हिल्स एरियानि दैसानि नुथाय गोबां दै गैया थेवब्लाबो माने मोजां प्लेस थ' नायदो लोगोफोर
एसेबां गोजों दै माय गड ओइ दै दैखौ जेने तेने बारनांगोन नङाबा सिजुंखागोन बैथिंजायनोमोन जोङो जेराव थांगौमोन बिथिंजाय मोनसे दालां दं बे दालांथिंनो जोङो बेरायनो थांगौमोन नाथाय दिनै बेड लाक दिनै थांनो मोनासै स' बेयो गोबां बेड लाक होननानै बुंनांगोन जोङो थेवब्लाबो नोंथांमोननो दिन्थिबाय एसे जोङो थेवब्लाबो एसे बेरायनो फैबाय जायगाफोरखौनो एसे नायलांनोसै मोजांहाय भुटाननि नुथायखौ नुनो दिन्थिनो हायासैब्लाबो थेवब्लाबो बेफोरबायदिनो एसे बेरायनो फैबाय स' लोगोफोर नैबे जादों जोबोद मोनसे मोजां प्लेस आङो दिनै एक्सुवेलि फैदोंमोन भुटानसिम थांनो थाखाय भुटान माने सामब्राम भुटाननि बर्डार सामब्रामसिम थांनो थाखाय आङो फैदोंमोन दिनै बाट बेड लाक होनांगोन दिनै मानो होनब्ला जोङो सिंसिम थांनो हायासै भुटानसिम थांनो हायासै थेवब्लाबो आङो जोंनि जे सामब्राम बे सामब्रामनि जिफोर नुथाय बे नुथायखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै फैदों मानो होनब्ला दिनै आङो ब्लग खालामनो थाखायनो फैदों स' दिनै ब्लगखौ कमप्लिट खालामनो होननानै आं दिनै फैदों स' आइ एम भेरि हेपि बिकज आंनि लोगोफ्राबो आंजों लोगोसे जोबोद हेपि दिनै आंजों लोगोसे बिथांमोनाबो फैदों बेरायनो स' जोबोद हेपि so let's see स' नैबे समावहाय आंजों दङ गोबां आंजों लोगोफोर दङ दिनै जोङो बेरायनो फैदोंमोन भुटानसिम थांनो हायाखैब्लाबो जोङो एसे बेरायबाय एन्जय खालामबाय दिनै आंजों नैबे समावहाय दङ एनिस्टन बिथाङाबो आंजों जोबोद सापर्ट खालामो बिथांमोना लोगोफोरा आंजों माने बयबो लोगोफोरा आंजों सापर्ट खालामो स' जोबोद गोजोननाय दं बिथांमोनजों आरो आं नैबे समावहाय मोन्थिनो लुबैगोन जे एनिस्टन बिथाङा दिनै जोङो भुटानाव थांनो हायासै थेवब्लाबो बिथाङा बोरैहाय मोनखो नैबे समावहाय आंजों एबा जोंजों लोगोसे बे सुक्लायनि जि दैमा दं बे दैमानि सेराव जोंजों लोगोसे फैनानै बोरैहाय मोनखो बिथाङा आंनो नैबे समावहाय फोरमायगोन स' खुलुमबाय मोजाङानो नांदो थांनो मोनाखैब्लाबो गेटआव हाबनो मोनाखैब्लाबो गेटनिफ्राय जों फैफिनबाय बेयाव जों सुक्लाय दैमानि सेराव दसे जों रंजाबाय हाबनो मोनाखैब्लाबो बेयाव जों एसे दुखु नांदों थेवब्लाबो मा खालामनो जों बेयावदि बन्द' होनना मिथियासै बेनि थाखाय जोङो फैदोंमोन फैनानै थेवब्लाबो जोङो न' गिदिंना थांफिनासै बेयाव सुक्लाय दैमानि सेराव जों दान्दिसे समब्लाबो रंजानानै जों न'सिम थांनो दा नागिरदों स' जोङो गोजोननाय मोनदों माने नोंथांमोनाबो फैनो हागोन फैनोब्ला बेयो मोनसे जोबोद मोजां भिउ जे सुक्लाय दैमानि सेराव दायो दै गैथ'आ थेवब्लाबो जोबोद मोनसे मोजां भिउ बालाबारि अन्थाइबारि नोंथांमोना पिकनिक प्लेस हिसाबै बेखौ लाजायो नोंथांमोना फैयोब्ला बे दैमाकुसिनिफ्राय जे भुटानसिम थांनाय जोंनि इण्डियानि जि लास्ट किल'मिटार जायो मिनिमाम 15 किल'मिटार्स जोंनिफ्राय स' नोंथांमोना फैयोब्ला फैनो हाजायो जोबोद मोजां मोनसे भिउ नोंथांमोना नुनो मोनगोन जे मोनसे जोबोद मोजां भिउ स' एनिस्टन बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बेजों लोगोसे आंजों दङ नार्जारि बिथां बेजों लोगोसे दं पाजल बिथाङाबो दं आरो जोबोद गोबां लोगोफोर दं रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम आंनि ब्लगाव एसे नुजानायनि थाखाय स' रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच एन्ड दिपु बिथाङा खारबोदों दिपु बिथाङा फैदों नैबे समाव बिथांमोना गासैबो आंनि फ्रेन्ड्सफोर जोङो उन्दै समनिफ्रायनो जोङो फ्रेन्ड्स हिसाबै जोङो बिदिनो बेरायनाय मानाय बिथांमोना आंजों लोगोसे दिनै बेरायबोदोंमोन स' जोबोद गोजोननाय दं मोनाबिलिनि समाव साननि जि नुथाय बे नुथाया जोबोद मोजां भिउ होयो जोंनो नायथावना मोनसे नुथाय होयो स' आङो दिनै भुटानसिम थांनो हायाखैब्लाबो जोबोद मोजां मोनदों जोबोद गोबावनि उनावहाय बे जायगासिम फैदों आरो बे आं दायो नैबे जाय जायगायाव दं बेयो जोबोद मोजां मोनसे जायगा आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननि सेराव बुंनो सानो जे बै साइडथिं थाङोब्ला एसे थांबावोब्ला जोङो टेनजिं बड'सा होननानै जों बयबो सिनायो टेनजिं बड'सा सारनि जि फार्म हाउस बे फार्म हाउससिम जोङो थांनो हायो नाथाय दिनै आङो नोंथांमोननि जि सेराव आङो दिनै टेनजिं बड'सा सारनि जि फार्म हाउस बेखौ आङो दिनै लाबोथ'ला इयुननि जि ब्लग बे ब्लगाव आङो नोंथांमोननि सेराव लाबोनो नाजागोन
बैथिंहाय एसे थांबावब्ला जोङो नुनो मोनगोन जे टेनजिं सारनि सिं थांनाय जि लामा दं टेनजिं बड'सा सारनि जि अर्गेनिक फार्म हाउस बे फार्म हाउस एबा ट्री हाउस जोङो बयबो मिन्थियो ट्री हाउस बे ट्री हाउससिम थांनाय बे लामाखौ जोङो मोननो हायो स' थेवब्लाबो जोङो दिनैनि जि ब्लगाव लाबोथ'ला दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे बे जायगायाव फैनानै स' आइ एम भेरि हेपि टुडे बिकज आइ एम हियार स' आइ एम भेरि हेपि टुडे आई कैन गो इनसाइड ऑफ Bhutan, so I am bad luck, but also I am today happy. जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बेसिम फैनानै आङो दिनै एक्चुअली ब्लग खालामनो होननानै फैदोंमोन नाथाय ब्लगखौ कमप्लिटलि खालामनो हायाखैब्लाबो आङो दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय आसा खालामदों नोंथां बयबो अनसायगोन स' इयुनाव बेनिख्रुइबो बांसिननिख्रुइ बांसिन मोजां ब्लग लाबोनो नाजागोन बेखौ आसा फारिनाय थाबाय दिनै आङो नोंथांमोननो भुटानखौ दिन्थिनो हायासै इयुननि जि ब्लग फैगोन बे ब्लगाव आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' नाजागोन माने नाजाथारगोन आं नोंथांनो खोथायो जे दिनै आं नाजागोन मोसौफोरा गिना खारलायदों माथो आंखौ Oh my god it is a very beautiful place guys जोबोद मोजां समायना नुथाय बे जादों सुख्लाय दैसा बे दैसाजोंनो दैज्लां बोथोराव गोबां दैबाना जायो होननानै जोङो मोनथिदों गोबां दैबाना जायो बे दैमाजों बेखौ एक्चुअली दैसा होननानै बुंजाया बेखौ जोङो दैमाखौनो होननानै बुंनांगोन मानो होनब्ला बेयो मोनसे जोबोद गेदेर दै बोहैग्रा जायगा मानो होनब्ला बेखौ जोङो दैसा होननानै बुंजाया बेखौ जोङो दैमा होननानैनो बुंजागोन मानो होनब्ला बेयो जोबोद गिदिर स' बेयो जादों मोनसे दैमा स' नोंथांमोन दिन्थिगोन बेफोरो जादों भुटान जोङो बैजों थाङोब्ला जोङो भुटान मोनगोन बे सेरथिंनो जोङो भुटानखौ जोङो नुनो मोनो नाथाय दिनै बेड लाक 26 जानुवारि बिथांमोनाबो मोनथिगौ जे 26 जानुवारियाव गोबां जाथायफोर सोमजियो बेखायनो भुटाननि जोंखौ एक्चुअली दिनै इन्डियानि जिफोर गार्डफोर थायो बिथांमोना जोंखौ हाबनो थाखाय एलार्ट होदोंमोन नाथाय भुटाननि जि गार्ड बिथांमोना जोंखौ एलार्ट होआसै दिनै हाबैनि थाखाय स' जोंनि थाखाय दिनै बेड लाक थेवब्लाबो नोंथांमोनखौ आङो दिनै ब्लग लाबोथारगोन होननानै दिनै आङो ओंखारबोदों स' दिनै ब्लगखौ आङो कमप्लिट खालामनो होननानै दिनै नोंथांमोननि सेराव नुजाथिबाय स' बेनो जादों नुथाय स' मोनानि नुथाय नोंथांमोना नाय मोनानि भिउआ ओरैबायदि मोजां जायो जे मोनायाव नुथायखौनो जोबोद मोजां नुयो बै साननि नुथायखौ नोंथांमोना नायनो हागोन नैबे समावहाय गोबां बिउटिफुल स' नाय नोंथांमोना जोबोद मोजां भिउ नैबे समावहाय मोनाबिलिनि सम एक्चुअली मोनाबिलिनि समाव मा जायो एक्चुअली मोनाबिलिनि समाव बै भिउआनो जोबोद मोजां जारां साननि नुथाय फुंबिलिनि समावहायबो जारां जायो मोनाबिलिनि समावबो जारां जायो स' जोबोद मोजां मोनसे भिउ स' नोंथांमोना आं दिन्थिनो नाजागोन जे बे जादों जोंनि आसामनि जि नुथाय जोंनि बड'लेण्डनि जि नुथाय जोबोद समायना I very proud of my land so जोबोद गोग्गाथाव जायगा बेयो मोनसे नोंथांमोना नैबे समाव नुनो मोनदों जे मोनसे नुथाय आं नैबे समावहाय जोबोद मोजां नांदों माने बै सानखौनो नोंथांमोननि सेराव दिन्थिबाय थानो लुबैदों स' जोबोद मोजां नुथाय बिथांमोननि आंजों लोगोसे दङ फल्लभ आंनि गोबां फ्रेन्ड्सफोर दङ नैबे समावहाय नोंथांमोना नुगासिनो दङ बिथांमोना आंजों लोगोसे फैदोंमोन दिनै एसे बेरायनो होननानै इन्जय खालामनो होननानै थेवब्लाबो हाबनो मोनासै जोङो भुटानसिम थेवब्लाबो एसे इन्जय खालामबाय स' थेवब्लाबो बिथांमोननिसिम बोरैहाय नांखो दिनै फैनानै बिथांमोना नैबे समाव फोरमायगोन नोंथांमोननो स'
बिथाङा जादों पाजल बिथाङा जोंनो फोरमायगोन दिनै बोरैहाय नांखो नैबे समाव फैनानै स' बिथाङा फोरमायगोन बिथाङा जादों पाजल आंनि उन्दै समनिफ्रायनो आंजों लोगोसे कलेज स्कुल थांनाय स्कुल फ्रेन्ड्स एबा उन्दैनिफ्रायनो आंजों फ्रेन्ड्स बिथांमोना स' बिथाङा आंनो नैबे समाव दं आरो बिथाङा आंनो फोरमायगोन स' बोरैहाय नांखो दिनै फैनानै फैनानैथ' जोङो जोबोद गोजोननाय मोनखायो जोङो दिनै आनलाकि होनांसिगोन माने दिनै 26 जानुवारि हाबनो होआसै भुटान गेटनिफ्राय स' आनलाकि जों नैबे समाव थेवब्लाबो जोङो होनबाबो इन्जय खालामबाय दसे सम हाबनो मोनाखैबाबो जों गेटआवनो थानानै दसे सम इन्जय खालामनाय जाबाय आरो नोंथांमोन आङो दिन्थिखाबाय जे जोंनि जि इण्डियानिफ्राय जि भुटान हाबनाय जि जोबथा गेट बे गेटखौ आं नोंथांमोननो सिगाङावनो दिन्थिखाबाय थेवब्लाबो जोङो गोजोननाय मोन्दों दिनै फैनानै दिनै 26 जानुवारि सेलेब्रेसन स' जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों फैनानै बेरायनो फैदों जोङो 26 जानुवारिनि दिनै एसे गुबुन मोनसे थांखि लानानै जोङो फैदोंमोन बेरायनो नाथाय जोङो बेरायनो मोनासै जोङो आनलाकि थेवब्लाबो जोङो दिनै गोजोननाय मोन्दों स' गासै लोगोफोरजों फैनानै दिनै जोबोद इन्जय मोनबाय गोजोननाय मोनबाय बिथांमोना फोरमायदों नोंथांमोनखौ जे साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम जुदि ब्लगाव इन्जय खालामदोंब्ला नोंथांमोना शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बेखौ आसा फारिनाय थाबाय स' दिनैनि जि ब्लग बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर इयुननि जिफोर ब्लग बे ब्लगाव लोगो मोनगोन होननानै आसा फारिनाय थाबाय स' बाय लोगोफोर Subscribe. See you again next vlog. So bye. Bye bye.